जायगायाव मोनसे गल चक्कर दङ एबा जायखौ स्क्वायर होननानै बुङो बेवहाय बिथांनि मोनसे मुसुखा गायसननाय जागोन 9 फुट गोजौ मोनसे मुसुखा बेवहाय गायसननाय जागोन आरो बेखौबो बिथाङा दिनै बेखेवगोन आरो बेजों लोगोसे बे कैलाश कल'नि पार्कआवनो मोनसे सुबुं गौमायाव बिथाङा बाहागो लागोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारिखौ मुलुगाव गावनि सिनायथि गावनि थामोनथा गावनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै मोनसे गेदेमा हारि महरै थांना थानो थाखाय जि लामा दिन्थिजेनदोंमोन जांख्रिखांनायनि जि लामाखौ दिन्थिजेनदोंमोन बेजोंनो आगान सुरनानै दिनै बर' माहारिया बे समाव गावनि सिनायथि आरो थामोनथाखौ मुलुगाव गायसननो हाबाय आरो बे बाथ्राखौ बुजिनानै भारतनि हायेस्ट लेभेलाव दिनै प्राइम मिनिस्टार बिथां हम मिनिस्टार बिथांमोना गोबां समाव बड'फानि मुसुखायाव बायदिसिना हाबाफारियाव बिबार बावबोदों। बड'फानि बागै बिथांमोना बुजिनो नाजाबोदों। सा सानजा भारतआव जिखिनि ट्राइबेल माहारि दङ बे ट्राइबेल माहारिफोरनि गेजेराव दिनै बयनिख्रुइ अर्गेनाइज आरो सोद्रोम आरो जौगानाय माहारि हिसाबै बर' हारिखौ हमनाय जायो आरो बे हिसाबैनो दिनै बिथांनि मुसुखा गायसननाय एबा बिथांनि जि रुंसारि सान फालिनाय बेखौ नेशनेल लेभेलाव लाबोनो हानायखौ जों बयबो गोजोननाय मोन्दों। बड'फाया बर' माहारिनि आंगोनिबो आंगो नाथाय बिथांनि साननाय हनाय बिथांनि जि फिल'सफि बेखौ दिनै सारा भारतनि मानसिफ्रा एबा सारा मुलुगनि मानसिफ्रा लासै लासैनो बोजबनायाव मान होनायाव जों बयबो गोग्गानाय मोन्दों। फैबाय थानाय समा जोंनि माहारिनि थाखाय जोबोद मोजां सम। बेवहाय जोंनि जाखांबोनाय लाइमोनफोरखौ आं खावलायगोन बड'फानि जि सान्थौ आरो सानस्रि बेखौ बयबो बजबनानै लानांगो। हारिनि थाखाय बयबो खामानि मावनांगो आरो गोब्राब नाजायोब्ला हारिनि थाखाय बयबो खामानि मावोब्ला हारिनि फारसे जि नेशनेलिज्म स्पिरिटखौ बयबो लाखियोब्ला बे हारिया मुलुगाव मालाबाबो थैनाय नङा। दा दिनैनि सानाव आङो बयबो बर' फिसाफोरखौ रोजा रोजा साबायखर बावदों जोंखौ बयबो थुलुंगा होनायनि थाखाय। दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं साबायखर बावदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि दैदेनगिरि बिथांमोनानो बे बाथ्राखौ सानजेनदोंमोन आरो जों बयबो मदद होनानै दिनै बेखौ मोगथाङाव महर होनो हादों। दा नंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो बिथांनि टीमखौ आं साबायखर बावदों। बयनिसिमबो आङो दिनैनि बे गोथार सानाव गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। नखर मन्थ्रिया मा समाव फैगोन? नखर मन्थ्रि बिथाङा 4 बाजिनि उनाव फैगोन। 4 बाजियाव फैनानै गिबियावनो लामा बेखेवगोन, बिनि उनाव मुसुखाखौ बेखेवगोन, बिनि उनाव पाब्लिक मिटिङाव एटेन्ड जागोन आरो बिथांजों लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो दिल्लीनि चिफ मिनिस्टार मुस्रिमा रेखा गुप्ता बिथां आरो लोगोसे गोबां मन्त्रि MP गासैबो बाहागो लागोन। इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नावखाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि। नोंथाङा नावखाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गड़ेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावखाथा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम। नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। BTRजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोनद' मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस, फायर एक्स प्र, पावार TCL, फायर एक्स प्लास, ग्रीन भेक्टरि, सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो जायफोर गाव गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों नोंथांमोना नावखाथा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो। नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो। बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बमी ड्राइव
इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 700224923005 8822328098 आरो 9127429031। बेनि अनगायैबो नोंथांमोनहा DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।